Hello guys, खुलुमबाय नोंथांमोननिसिम एक्चुअली जों दा आबैमोनहानिफ्राय जोंहानि न'आव थांगासिनो ओमफ्राय जोंहानि न'निफ्राय रेसमामोननाव थांगोन रेसमामोननिफ्राय जों गुवाहाटीयाव थांगोन आरोना स' नोंथांमोना इन्टारेस्टेड दंब्ला जोबजासिम नायलांदो जों मा खालामा ओमफ्राय बे गारि सालायनाया जोंहानि असे मामा माने जोंहा आइनि फंबाय असे आरोना ओमफ्राय जोङो दा फैनानै न'आव फैदोंमोन आरोना ओमफ्राय न'निफ्राय जों ओरैनो बेरायनो फैबाय बे आं दा आयंमोननाव दंफैयो आरोना जोंहानि माने न' खाथि खालालाय आयंमोनहाना ओमफ्राय बेरायनो फैबाय आइमोनजों आरो गासैखौबो लोगो हमबाय माने आयंमोन गासैखौबो ओमफ्राय गामिनिबो लोगो हमजोब्बाय एसे बेरायबाय माने थांफिनगोन नालाय गुवाहाटीयाव बेनिखायनो आरोना स' नोंथांमोननोबो देखायनो आं गासैखौबो नोंथांमोनाबो नायदो नै जोंना लिउ कावरिया रेसमाया माइनावा नामानो खैथाबा बेना ओमफ्राय नैबे जोंहानि आयं खुलुमबाय खुलुमबाय मागोनि गासैनिसिम नोंसिनिसिम बे बोसोराव अननाय आरो खुलुमहरनाय थाबाय दे गोजोननाय थाहरबाय आयं बेबो जोंहानि गुरलाबायबाय आरो बेबो जोंहानि आयं असे आयं गिदिरनि हिनजाव आयं आयं गिदिरनि हिनजाव बे आं आं नोंखौ खुलुमबायलै खौनो साफायना लांबाय नोङो मबाइलाव ओरैला आं खुलुमनाय थाबाय बे आंनि महरखा नोंनि महर Hello guys. Hello guys. जोंना आइया Hello guys. नै मागोनि आङो बेवाइफोरनाव फैदों। दे मागोनि गोजोननाय थाबाय। जोङो साहा आरो फिथा जानो फैदों आयंमोननाव। फिथा जानो बाबा फिसा जोंहा आब'नि फिसाला दे नामखौ बुं नों नाम बुंनाय दे बुंलाय दे बुंलाय दे बुं दे लाजिनाय दे बुंनो हागोन दे सना दे दे बुं मादै नों अबेनि खोन्थालाय नों अबेनि बाथौफुरिनि मिनि नाङा मा नाम दे बुंलाय मा नाम फुंजा मा लिरो बसुमतारी मा क्लासाव फरायो दे बुंदा खोन्था हा इथिसो नायनानै बुंदों इथि नाहरनांगौ आजा थोंजों नाहर लाजिदों नामा नों लाजिदों आबौनियाव हेल' गाइस होनलाय ओइथि आग्राथि बाय बाय होनहर मादिसो दा आयौ नै दहाय हा जोङो बे आयंमोनावनो फैदों नै बिसोरो बे आयं बोराय बे आयं बुरै ओमफ्राय बिसोरनाव जों आलासि जानो फैदों फिथा जानो फैदों नुजाफैयोब्ला फुंबिलिनि समाव सानजाहा आबिजों समायना जायो अखोरां बिखा रैसुमै मेथाइ खनो दाउसिन दाउलाफोरा सिरि मोनो बिफां लाइफां लामा थौथाफ्रा बेसे
Guwahati समायना जोंनि सोमखोर गामिया गामि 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 Hello guys, Oli Moli. Pagi. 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 Jangan nangkau, nangkau. Bazoi. Aina. Aina. Maybe ada. Ni abo biyo Musulpur haba hordeng mane ompray alasan fैदों मागोनि ज' लोगो मोनलायबाय मोजां मोनबाय रिउखौ लोगो मोननानै ओमफ्राय जों बे जोंहानि गुमै हेल' गाइस Juai. ओमफ्राय नै जों दा रेसमामोनाव थांगासिनो दं आरोना ज'नो ओमफ्राय रेसमामोननिफ्राय जों गावस्रालायसिगोन आब'मोनजों बेलेग जासिगोन बिसोर न'आव थांसिगोन ओमफ्राय जों रेसमामोननिफ्राय आरोबाव गुवाहाटियाव थांफिनगोन आरोना स' नोंथांमोना जोबजासिम नायदो जोबजासिम माने जोबखाबायानो थेवब्लाबो नायथारदो आरोना फोजोबजासिम बे रेसमामोननि आरो जोंनि गेजेराव मोनसे दैमा थानाय बेनो जाबाय पाग्ला नदी आरोना पाग्ला नदी होननानै बुङो बेखौ स' आंनि भिडिअ'आ एसेनोसै ओमफ्राय नैबे पाग्ला नदियाना ओरैबायदि गिदिरथार ओमफ्राय दैबानाबो जायो मिथिगौना अखा हाबाथाय ओमफ्राय बटजोंसो बारलायलायनांगौ नावजोंसो बेनिफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक साबस्क्राइब आरो शेयार ओमफ्राय कमेन्टबो खालामदो लोगोसे बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन नोंथांमोनखौ बाय बाय लाभ इउ अल सापर्ट खालामबाय था आंखौ बिदिनो अलवेज दे